जामिनी कुमार नार्जारी बिथांनि ब्रैथि रुंसारि सान बे रुंसारि सानखौ धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो बोखावजायै लखिमपुर जिल्ला बिएलटि अनसाय आफादनि बानजायनायाव दिनै जानानै थाङो। जोंनि ओनसोलनि गोबां माहारियारि आफादफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो आरो गाहायै जोंनि बर' कसारि वेलफेयार समाज काउन्सिल मानगोनां बिथाङाबो बाहागो लाफैयो मैखोमै। बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादा मोनसे लेभेलसिम लांनो नागिरदों मानोना बिथाङा थुलुंगा होगोन मानसिखौ खैफोदाव गोलैनायखौ बोखांनानै हेफाजाब होनानै बोरैहाय मानसिखौ थिग खालामनानै बिनि सायाव खामानि मावबोनाय। बिथाङा खालि सासे फोरोंगिरिल' नङामोन, बिथाङा सासे समाज सिबियारि, बर' थुनलाइ आफादनि मोनथाम टार्म्सनि बिथाङा नेहाथारिमोन प्राइमारि कमिटिनि, आरो बेजों लोगोसे बिथाङा 1978 मायथाइयाव जिहेतु बर' बिजोंनि सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनायाव पुलिसजों बुजानायजों लोगोसे बिथाङा जोबथेसालियावबो जेल जानांदोंमोन। आरो बिथांनिफ्राय जों जायगानि सुबुंफोरनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला आरो बिथांनि सायाव लिरबिदांफोरखौ फरायनानै जों मिथिनो मोनदों बिथाङा सासे मोजां सासे आबादारिमोन आरो बिथाङा बे बनरगाव ओनसोलाव बिथाङानो गोनोखो आदबजों खामानि मावजेननाय आबाद मावजेननाय सासे सुबुं। आरो आबाद होनोब्ला जों मिथियो सुबुंनि जिउ थांनानै थानायनि जिथु धाराजों लोगोसे गुबुन गुबुन जिब जिबिखौबो आबादनि दारै जों हमथानानै लाखिनो हायो, फोथांना लाखियो आबादा जिहेतु। आरो आबादानो जाहैबाय बयनिफ्राय गोजामसिन बिगियान आरो बेखौ खोब गोसो होनानै बिथाङा मावोमोन। बिथाङा हाल खदालजों मावनायजों लोगोसे पावार टिलारजों बिथाङा बे जायगायाव बाहायजेनदोंमोन। पावार टिलारजों बाहायनायनि उनाव बिथाङा हाख'वा मोननानै ट्रेक्टरबो बाहायदोंमोन। बै समावनो बिथाङा बनरगाव ओनसोलाव गिदिर ट्रेक्टर लाबोनानै गोबां दाहोना रुवाथि ग्रोम ग्रोम लानानै आबाद मावनानै बारियाव मैगं मावनाय, माइ दुब्लियाव माइ आबाद मावनाय, सबाय बेसर बायदिसिना मावनानै बुंनो थाङोब्ला क'क्राझार टाउननि खावसे हाथाइखौनो आवग्रिनो हादोंमोन होननानै बयबो बुङो थारमाने बे ओनसोलनि सुबुंफोरा। दा बेखौ नोजोर बोनानै जों खौसेथि बर' सुबुं आफादा एबार मोनसे थांखि लादों। जोंनि फैगौ जिल्ला कनफारेन्सफोर जागोन बिथांनि मुङाव, थुलुंगानि फुंखानि मुङाव मोनसे सासे मोजां आबादारिनो जों बान्था होनायनि मोनसे थिरांथा लादों बिथांनि मुङाव। मानोना आबादारिफोरखौ जोंना बारा सनमान होनाय जाया। आबादासो गिबि नङा होमबा? आबादासो जोंखौ जाहोयो, जिबिखौ फोथांना लाखियो, जिब जिबिखौ। मात्र आबाद मावनाय माने खालि सुबुंखौ फोथांना लाखिनोल' नङा, बेयाव दाउसेन दाउला जिब जुनार गासैखौबो फोथांना लाखिनायनि मोनसे आदब बियो नङा होमबा? आरो आबादखौ दिनै मोनथाम लेभेलाव जों बुंनो हायो। असमियावबा बुंगोन उत्पादित, औद्योगिक आरो बानिज्य। थारमाने दिहुनथाय, मेसिनारि जिथु माबा बहायनाय आरो बेखौ फालांगिसिम लांनाय, बे सिन्थाखौ थुलुंगानि फुंखा जामिनी कुमार नार्जारिया सिगाङावनो साननानै मावबोदोंमोन। थारमाने बिथाङा दिहुनथायदोंमोनबो आरो आबादखौ मावनो बिथाङा दाजेमफोर मेसिनफोर बाहायदोंमोन आरो बेखौ बिथाङा फालांगिसिम लांदोंमोन। थारमाने आरो दिनैनि दिनाव बेखौ खालामबासो जोंनि माखासे सुबुंफ्रा जेब्ला खामानिनि आंखाल, खामानिया थिसनजानाया जागोन आबादनि दारै। आरो आबादा जुदि थिग थागै सोलिनो हाबासो हादोराबो जौगागोन आरो हारियाबो जौगागोन। बेनिखायनो जों बे बाथ्रा भाषाखौ साननानै बिथांनि मुङाव एबार कनफारेन्सआव मोनसे थुलुंगानि फुंखा हिसाबै, थुलुंगा हिसाबै मोजां सासे आबादारिनो बान्था होनायनि बाथ्राखौ जों सानदों।